बे फाग्लायालाय मिनि एफाग्राब खुसि सोरजों रायलायगासिनो हाब नोंथां बे बाराव हले जोंनिथिं फैबा हाबलांथारनांगोन दै किन्तु फुराबो सोरबा सिख्लाजोंसो रायलायथारदों बियो हौवा मानसिफोरजों रायलायनायाथ' बिदि जाया जाथारबाय नोंथां माखौ एफाग्राब खुसि जालायखो बिलाय आं थानायावनो गदाय लानो हागोन सानखोना माखो बिलाय नोंखौनो नायथारलाहाय आं बिदिब्लाथ' नोंथां जानाय नंला बियायसो जासिगोन जोङो नै फाग्ला आयु मायबा गोलावा फाग्लि बुरि मैदेर नांदेरनाय मानसिखौ बिदि जायो मोजांसो बुंदों नों फिसाजों देलायलांबाय आरो बेलेग सिख्लाजों रायलायबावदों नोङो मोजां खामानि मावनाय बायदि मोनथाराखै बे आयै नोंनावनो खर' होन नों माबे खिथुआव सिख्लाजों रायलायनो नुखो नोंलाय नै फाग्लि बुरि मैदेरै नांदेरनाय गोदोनि कलेजनि लोगोजोंसो रायलायदोंमोन आङो आयदै फाग्ला बोराया बेखौनो माबा माबि सानफ्लांदोंमोन आं सायाखै खोमा दे बारा गोसा जोखायाखैमोन आंबो औ साया थायोलै साया थायो मैदेर बुरिनि आथिंजों जोना होनायानो दे जाबाय दे ओमफ्राय माथो रायलायामोन माबालै बुरि जोंहाबोथ' सासे फिसाजो दं आरो आंनि लोगोनावबो सासे फिसाला दङना बेखौसो सोमोन्दो सोलायनो होननानै रायलायगासिनो दंमोन आं बिमा ए बिदिसो आरो हामथारबाय होमबालाय बोराय बिदिब्ला थुदो आरो नों जोनाया थाव गुबै फुदुंनानै नाना होनांगोन फाग्लि बुरिया इदि जोयनालै सोरबा मानसिखौ आयदै फाग्लि बुरिया फेन्दायावनो जोना होदों गोसा जोआखै दे आं फाग्ला बोराय सायाखै बायदि मोनदो खोमा फाग्लि बुरिया आयदै आयदै हैद आसोल मैलै मै हैद अबे बैनोलै मै थु आं लाजियोलै लाजिनानै जाम्बा आं सिख्लाफोरखौ लाजियोलै जेबो जायालै हेगारलै जालालै ओइ जारौ नों दिबिया ना औ ओमफ्राय बबेनिफ्राय अ आदा हस्टेलनिफ्राय फैदोंमोन आं अह हस्टेलाव थानायनिफ्राय गामियाव नुथारलालै नोंखौ दिबिया आरोथ' मालाय गुफुर गावदां साफासिनसो जासिनबाय अ नंगौ नामा आदा सोमदोन दे होमबा आदाया थाथ'दो आं थांसै बेगा आंनो हरदो जारौ दोनलांथावथाव न'सिम लांमारसै आङो नांलाया दे आदा आं हारसिं लानो हाखायो दे आदाया थाथ'दो होमबा दे होमबा हैद फाग्लियालै मानसि गुफुर गावदां साफा जाना दंब्रा बाराबा गामिनिबो लागारगोनलां आयै बाबा आयै फिसा सफैबाय नोङो बे फाग्लि बुरिया मालाबा मायबा मायबि बायहोजोबसिगोनलै आंखौ फिसा फैनायाव जेबो लामायाव खस्थ' मोनबोआसैना ओहो आयै ओंखामफोरखौलाय जायोना जाया नों आइ जायोब्रा बाबा माथो मानसिखौनो ओंखाम जायै बायदिसो नुदों नाय नोमाखौ आंनि सायाव जायै जायै मैदेर बायदि जाबोबाय अबे नोंबा नोंनि सायाव जाखो आंलाय माथो थोरसियावसो जायो देलै दे थोरसियावसो जायो नोङो नोंजोंलाय बहा होनो बाबाया आइजों हाखायाना नायै औ
फाग्ला बोरायालाय दिनै माखौ एफोराव होनखोबो थाखो ओइ बिफा बिफा नै बिफा बिफा है मा जालाबायखो बिलाय मैया मैयानो बिफा ओइ बिफा ओइ मोदायफोरसो नांखो ना माखो मानसिनावलाय र' नोंखौ नै बागि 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 ओइ मा फैखोलै बुरि आं बे गाहायाव बोरै सफैखो मोजांसो बुंदों नों फाग्ला बोराय दिनैलाय मोदाय नांदेरनाय बायदि मा जालाबायनाय नोंलाय मा जालाबायनोब्रा ओमफ्राय नों आंखौ जोदोंमोन नामालै जोरोबो हागौ सौनोबो हागौ आंजों बारा गोबाथाय माथोहाय फाग्लि बुरि मैदेरनि नांदेरनाया जोमारदोसो होनबा सोरबाखि गावनि हौवाखौ बिदि एफाग्राब अयनाय खालामथारो नालै जाबाय दे उन्दुनो ओंखारबाय आंहा आरो दा हंख्रदबावखा आं हंख्रदाब्रा फाग्लि बुरि नोंसो हंख्रदो मैदेर बायदि है होद जोबावगोसो नामाब्रा गिलायबो लाङोना बे फाग्लि बुरियालाय नै माथो आं जानो गोनां सनाया बेयावनो दोङो बिहाव बिखुनजो जानो गोनां न' गैयाबा नांगौमोनलै इसर आइ आइ बिनालाय मा फाव खालामनाय जालाबायखो आंनि सना बायदि फिसाजोनि सायावनो बिदि आगल देखायदों र' नोंखौ नै नोमाया थांगासिनो होद बे सैमानि फिसानालाय मा फाव जालायखो नोंखौबा दिनै गाथारालां आइदै हाबसि बोराया फाग्ला बोराय सोरखौ जोनांगौ सोरखौ जोखो नोंलाय फाबसि बोराय है फाग्लि बुरि नोंखौलाय सोर रावखौ बारथे फैनो होनाय आइदै फाग्ला बोराया सिङानो बायबाय नामालै आंहासो डक्टराव लांना थैनांसिगोन सिनस्रियावनो जोना होदों फाग्ला बोराया